हानायनि जाहोनाव दैबानायाव सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो माखासे सुबुंफ्रा गोमानानै दं। गोबां जायगाफोराव हरखाब दैबाना आरो हा गिसिखानाय जादों। बेनि जाहोनाव 4 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो 5 सुबुंफोरखौ दासिमबो नागिरना मोननाय जायाखै। गोबां न'-बां आरो गारिफोरा गाज्रियै खहा जादों आरो गाज्रि थासारियाव सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय सांग्रां जुजिनाय हाबाफारि सोलिबाय थादों। बे मिथिंगायारि जाथाया हरसे अखा हानायनि जाहोनाव जम्मु आरो काश्मीरनि राजौरी आरो पुंछ जिल्लानि सिङाव थानाय ओनसोलफोराव जादों। गोबां सुबुंफोरा जायगा गारनानै ओनसोलफोरनि दैबानानि जाहोनाव खारनो गोनां जादों होननानै बिफाना फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला राजौरीनि गासैबो गाहाय दैमाफोराव बाना जादों। गासैबो दैमाफोरानो डेन्जार मार्कनि साजों बोहैदों, जायनि थाखाय दैसा, हाजो, गाहाय ओनसोलफोरा दैजों बुंफबदों। बेयाव थानाय बांसिन गारिफोरा दैजों बोहैलांदों आरो माखासे दै सिङाव गोग्लैनानै दं। बांसिनै ब्रिजनि खाथियाव थानाय स्लाम ओनसोलफोरा बयनिख्रुइबो बांसिन खहा जादों, जेराव 40निबो बांसिन नखरफोरा बानानि दै हाबनायनि थाखाय गावसोरनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादों। बेनि थाखाय पुलिस आरो इमारजेन्सि बिफाननि मावफुंगिरिफोरा गोबां मदद खालामदों आरो दैमा सेराव थानाय सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव थानो मदद खालामदों।